बर' हारिया गोदोनिफ्रायनो खौसेखा आरो बर' हारिया खौसे नङामोनब्ला थांनाय 7000 बोसोराव बर' हारिखौ नासयनानै गादबनानै सोबख'नानै फोजोबनो नागिरनाय गोबां षड़यन्त्र जोङो लोगो मोनबोदों आरो जोंनि आजै आजौमोनाबो जोंनो फोरमायबोदों। गतिके गोब्राब नङा मोनसे हारिखौ फोजोबनो, खिन्थु बर' हारिखौ फोजोबनाया गोरलैबो नङा। बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगेदेर बिथां दिपेन बर'आ गावनि पेजनि गेजेरजों जा खावलायनाय, बे खावलायनायखौ जों इउपिपिएल दोलोआ वेलकाम खालामखायो। मानोना जों बर' हारिया जेब्लायबो खौसेखा, बेखौ जों मिथिखागौ। खिन्थु जिखुनु राजनैतिक चक्रआव गोग्लैनानै बर' हारिया जेन खैफोदाव दा थांथों बा जोबस्रांनानै दा थांथों, बेखौसो बिथाङा खावलायदों। राजखान्थि बेलायावहाय खौसे जानो हायोबाथ' मोजां, जोंनिफ्राय बुंनांगौ जेबो गैया। जोङो जेब्लायबो बर' हारिनि खौसेखौनो बर' फिसा हिसाबै आंबो लुबैयो आरो आंनि न'खराबो लुबैयो। पार्टिया जेखि साना, खिन्थु आं व्यक्ति हिसाबै जोंनि बर' हारिया नांज्लाय खमलाय गासैखौबो दाङाबाजिखौ बावगारनानै खौसे जानायनि टाइमा निस्सय जोंहा गोनांथि जानानै फैदों। बाय इलेक्शननि गेजेराव बारा आरो बिजेपि कंग्रेस दोलोआबो बेवहाय कंग्रेस बिपिएफ गेलेनायखौ आं मिथिया, खिन्थु बे बेलायाव बिजेपिया गेलेया। मानोना बिजेपि इउपिपिएल एलायन्स मोनसे पार्टी हिसाबै जों जथायैनो दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय सासे केन्डिडेट होनानै बाय इलेक्शनाव जों जथायैनो गेलेगोन। बिजाथिया ओरैनो सिङाव डिसिसन जानानै दंखायो, बेखौ हाइकामान्डआ गाव माला डिक्लेयार होयो, हाइकामान्डआ बेफोर बुस्थुखौ गासैखौबो गुदि बिजौ सानजोबनानै रेडि खालामना दोनखादों। सम फैब्लानो बेखौ डिक्लेयार खालामनाय जागोन। जेखियानो फैयाथों मानो, जि व्यक्तियानो फैयाथों मानो, जोंहा पार्टिनि मावनांगौखौ जोङो पार्टिनि साफा साफा आर्मि हिसाबै जों मावलांगोन।